मोनसे दुखुनांथाव खौरां गोब्राब बेरामाव गोग्लैनांनानैब्लाबो गोजौ फाहामथाय लानो हायैयाव ओरैनो गोग्लैसोनानै दं खान्दी नार्जारी मुंनि सासे आइजो सुबुङा। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सानजा बद्रानपुर गामिनि थागिबि गान्दा नार्जारीनि अनजालि बिसि खान्दी नार्जारीया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। बेरामजों भुगिनांनाय आइजोनि दुखुथिया फिसाय गान्दा नार्जारीयाबो बेरामखौ गोजौ फाहामथाय होनायाव गोबां रांनि गोनांथि जानायखाय राहा गोथे जाना दा ओरैनो दिदोमै थाथ'नानै दं। मिथि मोना माब्लासिम बे आइजोआ बेबादिनो गोब्राब बेरामजों भुगिनांबाय थानांगोन। समनि गेलेनायाव दुखुथिया बिथांमोननि नखराव गोबां सादजारला नुजाथिदों। रांखावरि आंखालनि थाखाय मोजां डक्टरनाव गोजौ फाहामथाय लानो हायैनि जाउनाव न' सिङावनो गोग्लैसोनानै दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दुखुथिया फिसाय गान्दा नार्जारीया। राहा गोथे जानाय बेरामि खान्दी नार्जारीनि दुखुथिया फिसाय गान्दा नार्जारीया गावनि अनसुलि बिसिखौ मोजां डक्टरनाव गोजौ फाहामथाय होनो हानाय बादि गोहोआव थानाय बिटिआर सरकारजों लोगोसे साफ्रोम रायजो राजाफोरनाव जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों अनसुंथाइ हास्थायहरदों। दा बिथांमोननि बेबादि दुखुथिया थासारिखौ नुनानै गोजौ फाहामथाय लानो हानाय बादि सोरबाफोर अनसुंथाइ होनो गोसो गुदुं जादोंब्ला बिथांमोननि बेंक एकाउन्ट नम्बर 361111958338 IFSC SBIN 0000119 याव अनसुंथाइखौ हरनो हागोन। लोगोसे 7099287260 जानबुं अनजिमायावबो बिथांमोननि थासारिखौ खौरां लाहरनो हागोन। आंथ' आंनि बिसि सानजा बद्रानपुर बिसमुरि बद्रानपुरनि आंनि हिन्जावा बुहुद बिपदआव दङ। आं थाखा फैसा हायैनि थाखाय आं ओरैनो गोग्लैसोनानै दोननाय जाबाय। नायनांगौखौबो नायखाबाय आङो, हा हुबो फानखाजोब्बाय। दा हा हु फानसेयावबो नायनायावबो जायैयाव आं न'आव लाबोनानै दोनफैनाय जाबाय आरो। आं एमआरएलआव लांदोंमोन, एमआरएलनिफ्राय आं रिलिज खालामनानै लाबोबाय। दा जेरै हस्टेलाव दङ बिदिनो न'आवबो दङ थाखा फैसा गैयिनि थाखायनो। बेमाराथ' आंबो मिथिला जाहैबाय। मोनानि हरनि समाव गाव हारसिङै बिसिनायाव गोग्लैसोनानै थादों। आंबो गैयामोन, आंबो हाजिरा खामला मावग्रा दाबसेयावसोमोन। आंबो फैनानैसो आं नुफैनानै आं हथात डाक्टारनाव लांनाय जादों आरो। दाथ' जानोबो हाया, मोदोमबो बेलथायनो हाया, दैबो लोंनो हाया, ओरैनो पाइपजों दोनगासिनो दं आरो। दा आंनि जेबो राहा गैयियाव आं सिगांनिफ्रायनो इउपिपिएल दानि सरकार गोदानजोंबो नांथाबबोनानै खामानिखौ मावबोखानायमोन। दिनैसिमबो आं दोरोदखायाखैबो। दाबो सिगाङाव राननाय कार्डफोरबो दंजोबखायो आंनाव। आं दानि सरकार गोदानाव मोनोब्ला एसे अनसुंथाइ लुगैदों आरो। डाक्टारा ओरैनो मा बेराम होननानै खिन्थादों? डाक्टारा होनदों ब्रेनाव नांहैदों आरो केगनेकडेम जाबाय, जानो लोंनो हानाय नङा, लासैनो मोजां जागोन होनदों। दा बे लासैनो खालामनायावथ' थाखा फैसा नङाबाथ' हाखाला जाहैबाय। बेबा बेसे समजों मोजां जागोन बेखौ आं बुंनो हाला आरो। नोंथांनि न'खराव साबसे मानसि दं? आंनि न'खरावथ' फिसाला साथाम दंमोन, फिसाजो सासे दंमोन, बेबो मालायनाव हाबा जाहैबाय। दा फिसालाफोरनोबो फरायनाय मानाय स्कुलावबो थांहोनो हायाखिसै बिमा लोमजानायनि थाखाय। आरो देरसिनखौबो एडमिसन खालामना होनो हाखायाखै सिगाङावबो। आरो दा नै सानैयाबो स्कुलाव थांनो हगार हरनो हायाखिसै आरो बिमानि दारै। आंथ' बिदिनो गारि घरा हाजिरा मावो, गारियाव हेन्डिमेन थालाबायोमोन सिगां समाव। सरलपारा ओरै बे क'क्राझार थांलाय फैलाय बेनोसै। आरो बे बासाव 200-300ल' हाजिरा मोनो। पेसेन्जार मोजांबासो 300 गाहाम हाजिरा, पेसेन्जार मोजां नङाबा बिदिनो 200 गाहाम मोनो। आं बेजोंनो परियालखौ एसे फोथांदोंमोन आरो। रायजो राजाफ्रा सोरबा अनोब्ला, रायजो राजा आइ आफायाबो थाइसे थाइनैखौ एसे अनसुंथाइ हरोब्ला सोरबाहा, बेखौ आं मोजां मोनगौमोन आरो आंनि बिसिखौ फोथांनायनि थाखाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट,
जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360